Kami ramsuna berhamadaman Jengni hati laku neng serinai dasar Wahai, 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 wahai Wahai, leisuna berwahai एकदम गोलाव जालाय गुफुं जालाय खुलुमद्लाजोब्बाय गोदोनि बे लाइ दलराव लोङोमोननो बर'फ्रा लाइ दलर बिलाइयाव दा जेखियानो जाया जोबोद मोजां जादों दा बे समावहाय आङो गाव गावनि मुंखौ बुंथिना लालांनो थाखाय बे समाव खावलायदों आंनि मुङा श्रीमती रामफालबिल ब्रह्म बेलगुरिनिफ्राय आंनि मुङा लेखा ब्रह्म बेलगुरिनि बैसागु हारिनिफ्राय आंनि मुङा रोमै औवारि आं बेलगुरिनिफ्राय आंनि मुङा माइनाव ब्रह्म आं बेलगुरिनिफ्राय मोसानो फैदों आंनि मुङा अनु ब्रह्म आं बेलगुरिनिफ्राय मोसानो फैदों आंनि मुङा श्रीमती बरनालि नार्जारि बेलगुरि हारिमुनिफ्राय खुलुमबाय आंनि मुङा श्रीमती फनम ब्रह्म आं बेलगुरिनिफ्राय मोसानो फैदों खुलुमबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय गिबियावनो आंनि मुङा श्रीमती अनिता नार्जारि बेलगुरि बैसागु हारिमु हान्जा आफादनिफ्राय थेंक इउ आंनि मुङा श्रीमती सनिया नार्जारि आं बेलगुरिनिफ्राय फैदों आंनि मुङा श्रीमती सन्द्रा ब्रह्म बेलगुरिनिफ्राय फैदों आंनि मुङा सुखश्री नार्जारिनि बेलगुरिनिफ्राय फैदों आंनि मुङा श्रीमती सथिलावारि बेलगुरि हारिमु आफादनिफ्राय फैदों आंनि मुङा श्रीमती भारती देवी बसुमतारी आं बेलगुरि बैसागु हारिमु हान्जानिफ्राय फैदों गिबि गासिबो साफ्रोमनिबो आइ आफानिसिम खुलुमहरनाय आंनि मुङा जाहैबाय कमलेश्वर औवारि आङो बेलगुरि हारिमु आफादनिफ्राय आङो बेयाव फैनो हादों गोजोननाय थाबाय आंनि मुङा श्री गणेश नार्जारि आङो बेलगुरि बैसागु हारिमु हान्जानिफ्राय
नुजाफैनाय जादों। गोजोननाय जासिबाय दिनै जोङो बेलगुरि हारिमु आफादनिफ्राय बे जायगायाव मोसाफैनो मोन्दों जोबोद बाख्नायथाव। आंनि मुङा थानिसर बसुमतारी। जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम।